गाबोन 13 तारिख फेब्रुवारि 2024 जों मोनथिनाय बायदिब्ला जायफ्रा हाई कर्टजों कनभिक्टेड Ex-NDFB बिथांमोन along with जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांमोननि गाबोन फार्स्ट हियारिं दं सुप्रिम कर्टआव जोङो बिखौ लानानै दिनै जिल्ला बनसु अफिसाव दिनै जोङो ज' जादों आरो जोङो केन्डेल लाइट सावनानै जोङो आफा इसोर आनान गसाइनाव आरज गाबदों जे गाबोननि फार्स्ट हियारिंआ बिथांमोननिया मोजां जाथों आरो बिथांमोना थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बेल मोननानै फैनानै जोंनि बर' रायजोनि गेजेराव फैनानै बिथांमोना बर'नि जौगानायनि थाखाय बा मोजां सानथौनि थाखाय खामानि मावफैनो हाथों जों बेखौ आसा फारियो आरो बेजोंनो लोगोसे जों गासैबो बर'नेल हालामनि आरो जायफ्रा आउट अफ बिटिआर बा बिटिसि बिथांमोन साफ्रोम बर'फोरखौबो जों खावलायदों अननानै गासैबो आफा इसोर आनान गसाइनाव गावबा गाव जा धोरोमाव थाया मानो गासैबो अननानै रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफ्रा गाबोन हियारिं दं बिसोरनि रिजाल्टआ मोजां जानाय बायदि आरज गाबनानै होगोन होननानै जों मिजिंथियो जाय सिमांखौ दिनै जोंनो रन्जन दैमारि सार बिथांमोना दिन्थिनानै गालांबाय हारिनि बिफा उपेन्द्रनाथ बिथांमोना दिनै जोंनो दिन्थिनानै गालांबाय बे सिमाङा जाफुंनाय बायदि जोङो दिनै बिथांमोनबायदि रन्जन दैमारि सारमोन बायदि लिडारखौ जोंनि बर' गेजेराव नांगौ बेनिखायनो साफ्रोमबो बिथांनि रिजाल्टआ मोजां जानाय बायदि जोङो आरज गाबनो थाखाय गुरै खावलायदों बनसुनिफ्राय जानानै जाय सिमांखौ लानानै दिनै रोजा रोजा बर' हारिया बा बर' सुबुंफ्रा दिनै जिउ गोमालांबाय बा गोबां दिनैसिमबो Ex-NDFB बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दङ बे सिमाङा बिथांमोननि सिमाङा मोगथां महर मोनथों जों बेखौ खेमना खालामदों आरो जों रन्जन दैमारि सारा थाबै गनानै फैनानै बर' हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि लाबोथों जोङो बेखौ मिजिं थिनानै जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुआ आफा इसोर आनान गसाइनिसिम केन्डेल लाइट सावनानै जोङो आरज गाबनाय हाबाफारिखौ लादों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।